उदखारि बेरेखा सान बा एन्टि टेररिजिमा सोमला बसुमतारिया बेनि भिक्टिम जादों नंगौ नाथाय बे समाव आङो उदखारि बेरेखा सान होनानै हाबाफारि खालामजेननाया आं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै थानाय समावनो आंनि समनिफ्रायनो आङो स्टार्ट खालामदों खिन्थु बे समाव मानसिफ्रा सानदों जानो हागौ जे सोमला बसुमतारिखौ बुथारग्रा बे हान्जाफोरनि हेंथायैल' बे सानखौ फालिनाय जादों नामा नाथाय बै समाव गोबां लेभेलाव आङो डिसकासन जादों आरो जोंनाव मोनसे टेररिजिमा बिभिन्न फर्माव फैनो हागौ आरो बे मोनसे ग्लबेल कनसेप्ट दिनै एन्टि टेररिजिम डे माने बेवहाय सोमला बसुमतारिनि थैनाय सानाव जों बबेबा पार्टिकुलार अर्गानाइजेसननि थाखाय नङा वर्ल्ड वाइड बा गासै भारतआव टेररिजिम बा वर्ल्ड वाइड जि टेररिजिम बिनि प्रटेस्ट महरैनो बेखौ फालिनाय जायो आरो टेररिजिमा बिभिन्न फर्माव फैनो हागौ बे गासैबो फर्मखौ हमनानै लादो जों रेजिस्टेन्स होनांगौ टेररिजिमनि इन्टारप्रिटेसननि सायावसो सोनारगोन इन्टारप्रिटेसना लकेलाइज जानो नाङा आरो गोदोबो लकेलाइज नंखाया खिन्थु जोंनि समाजाव बेबायदि मोनसे थासारि फैगासिनो दङ बे थासारिया गाबोन समफोर गाज्रिसिनबो जानोबो हागौ दिनै गैयाबादि मोनदों खिन्थु दा मोनसे ग्लबेल नेटवार्कजों टेररिजिमफ्रा जेरैबायदि डेभेलप जाबोदों बिभिन्न पर्यायनि मालाबा रिलिजियास मालाबा ससियेल मालाबा इक'नमिक पलिटिकेल बै समनि बादि जेनेबा मोनसे इन्सारजेन्सि बा मोनसे आलादा रायजो दाबिनानै जि एक्सट्रिमिजिम जादोंमोन बे फैया जानो हागौ खिन्थु दा बिभिन्न रोखोमनि गुबुन गुबुन रोखोमनि इन्सारजेन्सि बा टेररिजिमा फैनो हागौ दा बेनि थाखायबो बेनि हेंथायैबो जों जुजिलांबाय थानांगोन बेयो हिउमेनिटिनि एगेन्स्टआव जानो हागौ बबेबा मोनसे समाव बे टेररिजिमा मिथिंगानि एगेन्स्टआव जानो हागौ आरो बबेबा समाव बेफोर धोरोम एबा समाज हारिखौ लानानै नङै खारनफ्राव बेफोर सक्तिफ्रा खर' थिखांबाय थानो हागौ जों ग्लबेलि नायहरनांगोन आरो बे हाबाफारिखौ ओंखायनो मोनसे ग्लबेल एपिलजों लांनांगोन जे दुनियायाव बा प्रिथिबियाव जे टेररिजिम दङ दा बे गासैबो रोखोमनि टेररिजिम बेनि हेंथायैनो दिनैनि सान